आंहा फेमिलि दंमोन नाथाय फेमिलिया गैला। हेलो गाइस, वेलकाम टू माय यूट्यूब चैनल। नोंथांखौ आंनि यूट्यूब चैनलाव बरायबाय। ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल बा टाइटेलाव नायनानै। बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासे नायलांदो लोगोफोर। आं दिनै नोंथांमोनजों मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। बे भिडिअ जाबाय लोगोफोर जोंहा जे मा होनो दाथ' जायनाखि NIA केसआव नांना थानाय बिदा गेदेर जोंनि बर'नि बिर जोहोलाव इन्दिबि बिथांमोनाथ' माखासे माने उदां जानो हाबाय, उदां अख्राङाव फैनो हाबाय। ओमफ्राय बेखौथ' जों बयबो बर' रायजो राजानो निउस पर्टेलनि गेजेरजों मोनथिनो हाखाबाय। ओमफ्राय बेनि गेजेराव सासे जोंना बिदा गेदेर इन्दिबिनि मोनसे गुसुं जिउ जारिमिन, दुखुनांथाव जिउ जारिमिन आरोना। मानो दुखुनांथाव जिउ जारिमिन होनना बुंदोंब्ला जोंना बिदा गेदेर गान्दा होनो आरोना बिथांनिखौ। ओमफ्राय रियेल नामाबो मा नाम आंखौ बुंना होनो हानाय नंला, बेनि थाखाय सरि। ओमफ्राय बिथांखौ ओरैनो जों गान्दा होननानै मोनथियो। बिदा गेदेर गान्दानि मोनसे गुसुङैब्लाबो मोनसे दुखुनांथाव मा होनो जिउ जारिमिन होननानै बुंनांसिगोन। गुसुंब्लाबो बिथांनि भिडिअआ दा गोबांथार ससियेल मिडियायावहाय नुगासिनोखा जों। ओमफ्राय जाय नुवाखै नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों नायना लानो हागोन आरोना। बिथांनि मा गुसुंब्लाबो जिउ जारिमिन नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायब्लानो बुजिनो मोनगोन आरोना। ओमफ्राय बिथाङा जेलावहाय NIA केसआवहाय 10 बोसोर 5 मास थानायनि उनाव दिनै न'आव फैफिननो हाबाय। ओमफ्राय बे न'आव फैफिननायावहाय बिथाङा मा फोरमायदों, मा दुखु फोरमायदों, नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायबानो बुजि मोनगोन। नोंथांमोना बिदिब्ला नैबे भिडिअखौ नायना लादो लोगोफोर। आंहा फेमिलि दंमोन नाथाय फेमिलिया गैला। 10 बोसोर 6 मास 5 मास जाबाय। बेनि गेजेराव आंनि फेमिलिया नेनो हायासै, बे गुबुनजों हाबा जाहैबाय। दुखुनांथाव बाथ्रा। आङो लोगोफोरखौ लोगो मोनफैजोब्बाय, न'नि बिमाखौ लोगो मोनफैबाय। आं बिनानावा थैबाय। बिनानावा आंखौ नेयैनो बिदानि दुखु दाहाखौ सहायनो हायैयाव बेमार जानानै थैलांबाय। सरकारा जुदि अननानै माबा मोनसे खालामनानै होयोब्ला आं बिराद गोजोननाय मोनगौ, जाहाथे आं फेमिलिखौ नायनो हायो। दिनै बिमाया बेमार, सुगारजों रानख्रेबलांजोब्बाय। दा आङो न'निफ्राय ओंखारनो साइकेल गंसे गैया, थाखा फैसा गरसेबो गैया। सोरबा जुदि आंखौ अनसुंथाइ होयोबा आं गोजोननाय मोनगौमोन आरो। दा बिनि सायाव माने जोंनि केसखौ डिसमिस खालामनानै होआखै। माने बे केसखौ जायफोर आरो दा नै निर्बासन फैगासिनो 2 मासल'सै। दानि थाबाय थानाय रुलिं गभर्नमेन्टआ जुदि नेक्स्टआव बा सोरबाया नेक्स्टआव जि सरखार फैया जोंनि केसखौ फोजोबनानै होनांगोन। नङाब्ला जोङो बे केसनि थाखाय आरो जोङो मालाबा वारेन्ट सिखांगोन। जों फैसा गैया, कर्टआव थांनो हाया। दा बेफोरनि थाखाय बुहुत झामेला जागोन। वारेन्टआव जोंखौ हमनानै लांगोन। नंखायनो जायखि सरखार फैया बे बिथांमोनहा जोंखौ नायनांगोन। आं बेखौ खावलायो आरो।